जायफोरा मैया बेक्तिया बेयाव जायफोरा गावखौनो गथायहैदों सारेन्डार जाहैदों बिथांमोनाबो जोंजोंनो दङमोन मोनसे समाव आरो बिथांमोनाबो जोंनि थांखियावनो हेफाजाब आरो मदद होबोदोंमोन जेरावनाखि जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि मावनो गोनां बहुद समस्याफोर दं बै समस्याफोरा सुस्रांजायागौ माने जों NLFBआ मावलांगोन होननानै जोङो थांखि लादोंमोन दिनै बिथांमोन बायदिया मा साननानै दिनै सोरबा सानैसो बेक्तिखौ दिसार होनायाव थांफालांनानै बा थांफानानै दिनै बे 2 लाख फैसाखौनो आंगोनि होननानै सानदों बे जों नुनायाव एसे गोरोन्थि जादों मानोना जोंनि गेजेराव जोंनि रायजो राजाफोरखौ जों मोनसे जोंनि दुरबलताखौ खोन्थानाय बायदिखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जों मोननै खेमाव थानाय NLFBनि सोद्रोमाफोरा गोरायै जों बुङो जों दिनैसिम थांनानै दङ आरो जों बेबायदिनो सरकारजों जों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै जों सावरायगोन होननानै जों खोथा होदों सार बेजों लोगोसे दा नोंथांमोननि साननाया मा जुदि नोंथांमोननि बे थानायखिनि जिखिनि NLFB बेनि बेलायाव मा बुंनो सानो बिनि बेलायाव आं रोखायै बुंगोन जों बुंबोबाय थादों सिगांनिफ्रायनो जों थाखा फैसानि थाखाय गावखौनो सेक्रिफाइस खालामनो फैयाखै हारिनि जि गांनाय उखैनाय बैफोर आबुं जायागौमानि दिनै NLFBआ गोरायै सांग्राङै गोसो मोदोम जिउ होनानै गसंथागोन होननानै जों NLFBआ साफ्रोमबो बुंबोबाय थादों आरो दिनैसिमबो जों बुंबायानो थागोन मैयानि जि सारेन्डार जानायनि बेलायाव आं बेखौनो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो सानोदि जोंनि NLFB आफादजों एक्सपेल खालामजानाय हान्जाया बेबायदिनो सा 51 जनसोल' होननानै जों मिथिदोंमोन नाथाय बिथांमोना 141 होननानै बानसावबाय थादों बिथांमोना बबेनिफ्राय फैखो जों बेखौ मिथिया ओमफ्राय जों मिथिनो लुगैयो जे मैयायो सारेन्डार जानायनि गेजेरावहाय नोंथांमोननि बे उदालगुरि सनाय केम्पनि आरो क'क्राझार सान्दामारि केम्पनिफ्रायबो दङ नामा नोंथांमोननि केडार सारेन्डार जाहैनाय बेलायाव मा बुंगोन बेनि बेलायावबो आं रायजो राजाफोरनो फोरमायहरनो सानदोंदि जोंनि नैबे सनाय NLFB डिजिनेटेड केम्पनिफ्राय बिथांमोनजों थांनाय जोंनिफ्राय गैया आरो बे क'क्राझाराव थानाय जोंनि NLFB केम्प सान्दामारिनि केम्प बेनिफ्रायबो थांनाय गैया होननानै आं रायजो राजाफोरनो क्लियारखौ हरनाय जायो बे आन्दलनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि NDFBनि मानाव गेदेर बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनाबो बेबायदिनो गोबां NDFBआव बोसोन आरो बिथोन होनानै गोबां बर' जोहोलावजोफोरखौ जिउ बाउसोम होबाय दिनै बै जिउ बाउसोमलांनायफोरनि आत्माया दिनै जोंनि गोसो गोरबोआवबो मालाबा गोसोआव सिखांफैयो बे हिसाबै जों बुंनो हायो जे बर'नि जि समस्याफोर बै समस्याफोरा सुस्रांजायागौ मानि जों NLFBआबो सरकारजों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लागोन होननानै आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरो आरो लोगोसे जोंनि जि माहारियारि आफादफोरा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों बे सोमावसारनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो जे गोसो मोदोम जिउ होनानै फैबाय थानाय समफोराव आलादा रायजो मोनागौ मानि जों सोमावसारबाय थागोन होननानै आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बाहागो लागोन बा लाबाय थानांगौ होननानै आं NLFB आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जादों गोजोन्थों मैया जि बारग' NLFBफोरनो जि 2 लाख रां होदों आसाम सरकारा दा बेहाय जि नोंथांमोननि जि NLFB जि दा गोथाङै थानाय जि NLFB नोंथांमोननिसिमबो बेबायदि खौरां हरदों होननानै जों खोनानो मोन्दोंमोन 2 लाखनि थाखाय मा बुंगोन बेयो सैथो आसाम सरकारनिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो मोनसे नटिस हरदों आरो बेखौ जोङो गोसो गोथारै जोङो बजबनानै लादों बिथांमोननि खावलायनायाव जोंहा गोजोननाय दङ दिनै गोजोननाय दङब्लाबो जोंनि जि बर'नि समस्या बै समस्याफोरखौ जों बिथा खालामनानै बिथांमोननि खावलायनाय लेखायै जों थांनो हायाखै जों नुजाहैनो हानाय नङा होननानै जोङो मोनसे जोंनिफ्रायबो अफिसियेलि जोङो बिथांमोननो नटिस हरनाय जादों एक्सेप्ट खालामाखै नोंथांमोना जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय जायाखै मानोना जोंहा चेयारमेननिफ्राय लानानै बरलेण्ड आर्मिफोरसिम जोङो गोबां सावरायलायनाय जादों
काउन्सिल नेसनेल काउन्सिलाव जों सावरायलायनाय जादों साफ्रोमबो जोंनि मावथिफोरा बुंदों जों बे 2 लाख थाखाखौ जों लानो हानाय नङा खारन जों बे 2 लाख थाखानि थाखाय जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै आरो जों बे 2 लाख थाखाखौ लानानै जों बर' रायजो राजाफोरखौ जों गोसोआव गुलुं गुजुं खालामनो जों सानाखै बिनिखायनो जों दिनैसिमबो क'क्राझार NLFB सान्दामारि केम्पआव आरो नैबे जोंनि उदालगुरि सनाय डिजिटेटेड केम्पआव जोङो दिनैसिम NLFBनि सोद्रोमाफ्रा 600 जननिबो बारा जों गसंथानानै दङ आरो नैबे 2 लाख जायफोरा बे सेकखौ लायदों बिथांमोनखौबो जों बाजायाखै बिथांमोनखौबो जों जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो जों हाजासे हामबाय होदों आरो जों साबायखर बावदों जे बे 2 लाख फैसाखौ बेकाराव बाहायालासिनो मोजां खामानियाव बाहायनानै लानानै नैबे समाजजों हारिजों गामियाव गोरोबफ्लेनानै समाजनि जौगानाय खामानियाव जेन मावलांनो हायो आरो बेबायदिनो फैबाय थानाय जोंनि जि बर'नि समायसाफोराव बिथांमोना सिभिलियान जानानै सिभिल ससाइटियाव थानानै गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होलांबाय थाथों होननानैसो जों बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों जों खावलायहरनाय जादों। 744 जे केदारफ्रा NLFBनि सारेन्डार जादों होननानै बाथ्राखौ बुंदों सारेन्डार जानायनि बेलायाव मा बुंगोन जे 141 मैया मा बुंगोन दा बे खोथाखौ जों खोनानो मोनदों जों मेगनजों नुनो मोनाखै मैयानि गेजेराव जोंनि नुनायाव सरकारनि लिस्टेडआ सा 46 होननानै बुंदों सरि सा 51 लिस्टेडआ नाथाय बिनि गेजेरावबो 12 जनल' मोनदों होननानै जों खोनानो मोनदों बे बेसेबां सैथो जों बेखौ उनाव मोनथिलांगोन आरो जायफोरा बुंदों 181 बिथांमोना सारेन्डार जाहैदों होननानै नाथाय बेखौ जों खोनानो मोनदों जे जायफोरा बेकारै थानाय बर' सेंग्राफोरखौ लानानै थांनानै दिनै 2 लाख मोनजोबसिगोन होननानै बिथांमोनखौ लानानै थांदों खिन्थु बेयावहाय गासिबो मोनजोबाखै जों मिथिनो मोननायाव सा 16 जनखौल' मोनदों होननानै जों मोनथिनो मोनदों।